Saulu number one ni kau hansai. Okay. Saulu number one ni kau ni hansai na? Saulu nanti bela kau ni kanai kau pernah ni fire. Obla nuau first entry जादोंमोन first happen जादोंमोन ना? बे समाव आङो बेखौ गोरा खोथायै रायनाय ना बे डायलगखौ होनोसै बेनो जाहैबाय ओइ माहाय थाङा नोङो फाटु बियो बुंबाय बेरायहैदोंमोन बिदि होनबाय आरो ओमफ्राय बिनि खानाया जे खाथबनाय बेखौ नुबाय आङो बेयाव मा sorry बेयाव मा खानाय हो बेखौ मानो खाथबदों बोखार खिन्थु बियो बोखारा सावलुना बोखारा बोखार होनदों बोखारबावा ना आं बोखारना होनायसै बिनि खानायखौ नुबाय जे बोनाय आंनि फैसाखौ खावनानै बेबायदिसो खानाय बोखोमा हायोना नोङो बियो बुंबाय जे सिख्लाफोरजों बोजायाखैनो हिनजावफोरजोंसो बोजादों आं होनबाय जे खानायल' बोजादों ना मोदोमबो नाजादों ओरैनोब्ला जोंनि सेरफांगुरियाव खानायखौ हौवाफ्रा बोजायालासिनो थुक्राझारावसो बोजाफैनोसैनो सिख्लाफ्रा मानि हिनजावफ्रा मानि खानाय बोरायजों लोगोसे मोदोमबो नायोनो माथो नंगौना नङा बेनोसै आरो मोनसे होबावनोसै ना ट्रेजेडि बेयो जाहैबाय दाख्लै बावैसो रिलिज जानाय आंनि शर्ट मुभि गोदान आइ फिसा बे समाव आङो गावबागाव बिसि गावबागाव फिसाय बिसोरखौ गारनानै फैदोंमोन बे समावनो लामायाव खारलांनो नागिरनाय गारनानै खारनाय आरोना बे गारनानै खारलांनो थांबाय थानायावनो आङो गावनि फिसाखौ अनखांफिननानै फैफिननाय न'आव बे डायलगखौ होनानै थांनोसै बेनो जाहैबाय आइ फिसा दागा फिसा आं नोंखौ गारनानै थाङाखैना दागा बाबा आं नोंसोरखौ नोमफाया रायबाबो बुबाबो आं नोंसोरखौ गारनानै थाङा दागा बाबा आंखौ निमाहा होदो बिफा आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय आंनि ओंथि गैयै लुबैनाया बेयावनो जोब्बाय दिनैनिफ्राय आंनि खुसिया नोंसोरजोंनो थेंक इउ